हेलो फ्रेंड्स आं दिनै मेथाइखौ माबायदि MP3खौ माबायदि डाउनलड खालामो आं बेखौ खिथानो नागिरदों। माने बहुत गोबां मानसियानो MP3खौ डाउनलड खालामनो नागिरबा डाउनलड खालामनो हाया। गोबां वेबसाइटआव हाबनानै गोबां सम लस जायो, नागिरै मोननो थाङा। स' आं माबायदि बेखौ डाउनलड खालामनो हायो गोबां इजियावनो आं बेखौ खिथानो नागिरदों। माने गिबियावनो नोङो इउटुबाव थांनांगौ। इउटुबाव थांनानै बेयाव अफिसियेल भिडिअ होननाय थायो। अफिसियेल भिडिअखौ नोङो शेयार खालामनांगौ। शेयाराव खालामबोला कपि लिंक होननाय बुस्थु मोनो। नैबे कपि लिंकखौ थुनांगौ। बिनि उनावहाय लोगो लोगोनो क्रमआव थांनानै मिनिमाइज खालामनानै क्रमआव थांनांगौ। क्रमआव थांनानै बेयाव टाइप खालामनांगौ जे YouTube भिडिअ कनभार्टार टु MP3 बे बुस्थुखौ नांगौ। बिनि उनावहाय नैबे वेबसाइटनि सिङाव हाबनानै नैबे बुस्थुआव सार्च अर पेस्ट लिंक होननायाव बेयाव थुनानै पेस्ट ओरै थुहाबनानै पेस्ट ओंखारो। थुहाबोला बे पेस्टआव थुनानै होबानो बै दय जों कपि खालामनाय लिंकआ फैयो। बे समखौ जों फैनायनि उनाव बिनि उनावहाय अफिसियेल वेबसाइटनि बे समा फैयो। होनबाना बेखौ जोङो नैबे डाउनलडआव थुनानै बे डाउनलडआव थुबानो डाउनलड जाबाय आरो बिनि उनावहाय बेक खालामदो। नों नायदो ओरै गोजौथिंनिफ्राय डाउनलड जाबाय थागोन। बे मेथाइआ आंना दहाय खालामखानायमोन, आं बे डाउनलड जाखानाय। थिग बेबायदिनो बहुत इजियावनो जों मेथाइखौ डाउनलड खालामनो